लोगोफोर बोरमा बेदर संसैलाय मादैया दिनै ओमफ्राय नैबे मस्लाखौ होनसै सामब्राम पाँचफोरन गासिबो होजोब्बाय आङो मस्ला एवबाय दे लोगोफोर बोरमा बेदर नै लोगोफोर बोरमा बेसेबां लाबोदों बोरमाखौ जि बुरजा नै बाजै आलासि जोंहा जा गोसो होलाय मन होलाय जोंनाव आलासि जाफैदों ओमफ्राय आंहा जोबोर गोजोननाय मोन्दों बिबाजै आलासि जाफैनाय आरो सासेया मानो थाखुमायखो मानो नै ओमफ्राय बाजैमोननो ओंखामखौ खुरग्रोना होबाय आं हेल' सोनाफोर मादै ओंखाम जानोसैलाय ओंख्रिया जि गोथाव गोथाव ना बाथोन दामानिथ' नानि आमदानि ओमफ्राय थाइजौ थाइसे गोमोन फार्स्ट टाइम मोननाय एसे बुरजा मोनदों आरो ओंखाम जानोसै मैथा ना बोरमा बेदर लोगोफोर बोरमा जानोसैहाय सनाफोर जा गुदुंखा मैथा ना नानि आमदानि आरो नाखौ बाथोनबाव ना बाथोन एवना बिराद गोथाव नङाबाखौ संनो थाइजौ टेस्ट खालामसै माबादि ओरैबायदि गोदैना मोदोमजोबखायो फाग्लासो बिराद गोथाव थाइजौआ गोदै गोथाव न'नि Yummy. Na खर'खौ गारजोब्बाय आं
ना मोननायखौ बाथोनबो थुग्लिबाय मैथायावबो होबाय Gelu ओंखाम उखैबाय मोन आं बे बाथोन थुग्लिनायखौ मासि गोथाव मोनथाय आङो ओमफ्राय दोहो दोहो थाइजौ अरखानोसैलाय आं सोरबा सोरबा ओंखामजों थाइजौ जानायखौ नायनो बायोनो ओमफ्राय खिन्थु आं मोजांसो मोनो आंबो सुखुवा मोनागोन दा मोजां मोनो बैसोजों लोगोसे जायो लोगोफोर आंबो बैसो जाबाय नालाय ओमफ्राय दा गोथाव मोनबाय थाइजौजों ओंखामजोंखौ बोराय बुरैयासो जानो मोजां मोनो सेंग्रा सिख्ला जानो मोजां मोना ओमफ्राय आंबो दा बुरिबाय नालाय मोजां मोनो गोदो आं सिख्लायाव मोजां मोनामोन जानाय नुबा गासिबो मा थाइजौजों ओंखाम जायो थालिरजों ओंखाम जायोसो नङोमोन आं बिराद गोदैखा लोगोफोरा हारसिं जानोसै बाय बाय हुथुमजोबनोसै आं हारसिं